बा मानसि गोथाव ओंख्रि जादोंलै चाइनिस हिनजावफोरालाय बेफोरबायदि गोथाव ओंख्रि जाबाथ' मोजां माबा बुगै सुगै जिबौ जालाय एम्फौ जालाय जालाबाय थागोन गोथां गोब्राब टाइट बेफोरबायदि जाबा आंबो जाफागौ नंलायलाङो गोथाव जाबा बे बुगै सुगै लेथ्रा ओंख्रि जानाय नुबासो खर'फोरखौ बोरैबा मोनलायलाङो आं ओइ मानसि बेदरखौ गोथाव अरलुलायना जाखोब्रा बाब खुदै गजोब्बायला आंहासो बेबो अमा बेदरसो जाबावदोंलै आयौ लुगैजोब्बायलां जानो नायबाय थालालै बेफोरखौ हर गेजेरफ्राव बेफोरबायदि जानाय लोंनायखौ नायै उल्था जानोसो लुगैलायलांबाय आंहासो दालाय बे हर गेजेरावलाय बहाथो मोनबावनांगौ जाखो हैद उन्दुना थानोसैल' गाबोन हर सिखारखो मोना माबा मोनसे खायदा बोरै खालामनांसिगोन गुड मर्निं रायजोफोर गुड मर्निं नै बेरे फुंजानि बेदर ना एवनायफोरासो नुजाफैलायबाय गामाखालि दिनावबा सिख्लाफोरनि गांगुर थाफ्लि खिथिनायफोरखौसो नुलाबायोमोन दिनै ओंखाम ओंख्रियासो सिगां नुजाग्रोबायलै दिनैबालाय नाजों बेदरजों जानांगौलै बिमाखौ बुंहैनोसै र' मा ओंख्रि संदोंथाय सोंहैनि मा ओंख्रि संगोन बिमायाबा दिनै बेदर ओंख्रि संबा हामगौमोनलै माथो दाबो जेबो संथ'वाखैलै र' गाबख्रावरनि एसे आइलै माथो जाखो मा ओंख्रि संगोनलै जोंहा दिनै मा ओंख्रि दं मा ओंख्रि थानायनि मा ओंख्रि संनांगौ जाखो केरेला दं बेफोरखौनो एवना होनोसै आं केरेला एसे असाइज ओंख्रिल' सङोब्रा आयै एसे साइज ओंख्रिबो संनांगौ जेखौ दङ जेखौ संनानै होदों बेखौनो जा नङाबा बेखौनो मोनजाबावनाय नङा मिथिबाय दाय थेवबो केरेला गोखा फाखा होद बायोलां बेफोरखौ आलु फादेरनो हाया आलु केरेला संबाथाय आलुखौ आन्था बासिनानै जानो हो केरेलाखौ गारनो नै सं केरेला गोजा भाजा एवनो हागोन आं बेदर जानो लुगैदोंमोनलै आयै बै दाउला बेखौ सिथारदोब्रा खबरदार आंनि दाउला फिसाखौ दा नोजोर होनो मिथिबाय आंहा न'आव आलासि फैबा जाहोनो होननानैसो दोनदों आं आरो नोंनो आङो नाङा फाङा दाउला बुथारा जाहोनो दरखार गैया माथो दांनोखौबा उदाया जानोखौबा गोथाव ना जाबाय माखौ बेयाव ओंख्रि आन्था मोजां संनानै जाहोनो बायो गोदोनिफ्राय संना जाहोनाया नाम गैला बेफोरो बै मोनजाथारिखायसो बुंदोंमोन दा ना जानो बेदर जानो होननानै बेयावबो दाय होद जाबा ओंखाम नायगोन ना सानबेसे न'आव ओंखाम जायालासेनो थायो गोथाव थारैनो संनो माथो सोलाबा बा बेसा मानसि गोथाव ओंख्रि संखोब्रा खुमब्राजों हांसो संखादोंलै बे जानो मोननायमोनब्ला हामगौमोनलै बा एसेबो माथो गोथाव ओंख्रि संदोंलै बाप्रे दिनै गामियावनो बयहाबो बेदरल' संथारदों नामाब्रा जोंहाल' बाखिथार नामा बेदर ओंख्रि संनो एसेसो साइजनि ओंख्रि संबाबो जायो दालियाल' मालाय केरेला गोजा थै बारा माबा पटलसो एवबावगोन अमा बेदर दाउ बेदर बिराद गोसोखांदों आं नोंखौ अमा बेदरलै गोसोखाङो आं नोंखौनो जेरावखि थाया नों बेदरा आंनि ओंखाम थोरसियाव फैदोलाय अमा बेदरलै मालाय माला दा बबेथिं ओरैनो नागिरदों नोंनि देनां जानो गोनां हिनजावनि खिथुआव ओरैनो नागिरदों मा गोदाव सोराव होनाय जादों बेलाय जेरै सोंनाय एरै फिननायब्रा माथोखाय नोंनि खर'आव थेमा दं हिनजावफोर बायदि बेनिखायनो माबा बुंनांगौ माबा बुंफ्लाङो माबा बुंनांगौ माबा बुंसनफ्लांना होयो सोर खोनानाय नोंनोलाय थफ्लां दालाय नङा थेमा गोनां हिनजावफोरा एसन एब्रब खालामो थेमा नायलाय बेखौनो बुंदों आं बिराद मोजां मिथिगौ ना नों हिनजावफोरनि केरेक्टारखौ ना नोंबो दख'ना गाननानै हिनजावफोरजों थाफाबाय थायो बेनोखा बे हिनजावफोरजों थाफायो बियो हिनजाव दख'ना गाननानै बेनिखायनो हिनजावफोरनि खोथाफोरखौ बिराद मिथियो बियो गुदिनिफ्राय बिजौसिम ओइ अमा राजा नोंजों रायलायबाय थानो सम गैला आंहा बेदर ओंख्रि संनांगौ दिनै बेदर संनांगौ दाउ संनांगौ हांसो संनांगौ एकदम सानसेयाव संना जाजोबखागोन नाबो लाबावदोंसो बेदर ना थफिराम दिनै नोंसा मा पार्टि दङ नामालै मानो खिन्थानो नों सोंबानो आं खिन्थागोन नामा रायखोसाला मोननायावनो जाजोबखाना ला थफिराम गेन्द्रा बे हाफांनि खुगाया थेम्फालिलिनो मानसि खुगाब्रा थफिराम बादो इफोरखौ आच्छा माजों संगोन नोंसा आइजों नाजों संगोन सबायजों दाउजों ओमफ्राय नारजिजों अमा बेदरजों बा गोथावथार माथो जाहैनांसिगोनलै अमा राजा ओरैनो होगोन आं नोंनो खाजा मानसिनो बोथिसे ओंखाम जाहोनांगौआबो पुण्यनि खामानिनो मिथिबाय ओंखाम जाहोनोखौनो एसे बायो नामाब्रा दिनै सानसेखौ जाहोदोब्रा ओंखाम जाहोनो नोंनो 20 मुलिसो दौगोन आं मिथिबाय 20 मुलिसो जाहोगोन आं नोंनो हामालाय मा खेंख्राब्रा अफ्रिया बेदर नुबानो लब जाग्रा दालाय नोंलाय लब जाया होमबालाय मानोथो ना बेदर दाउ लानानै फैदों बाद दे नोंनि खोथा खोनासंबाय थानो टाइम गैया गाज्रि मोनाब्रा आं नोंखौ ससे दोनलांनि न'सिम आंहालाय अमा राजा आंना आथिङाबो मोजाङै दं आखाइबो मोजाङै दं मेगनाबो गोख्रोङै दं थांनो हायो हारसिंनो नाङा आंनो नोंनि हेफाजाब बेदर ना नुनायखाय बुरखायनो फैदोंमोन आंखौ
ओइ बार गोनां खुगा आंनिबो जात जात बुंना लाफ्लांबाय साना हसिया दा मोनजागाबायना बेदरखौ आलै अमा राजा नाफोर बेदरफोर जमदों नामा हे आंनि गेदेमा गसाइफोर नोंसोरनिनो आंखालमोन फै फै आंखौनो जावफै ओइ खर' गुदुं खर'आव जेब्लाबो दैयानो गोदौबाय थायो बेना जोंलाय मा होनखोब्रा नोंखौलाय होनबाबो दाय होनाबाबो दायसोलै अमा राजाजों बेनिखायनो होननायानो साखा आच्छा अमा राजा बहाथो थांनो नागिरदोंब्रा जोंखौबो लांफा गोथै हाखराव थांनो नागिरदों आं फबजानो नोंसोरबो फबजानो नामा ओइ दिनै बरिं मोनखादोंथ' नों सोरगोफुरियाव लाङो ना फाथालफुरियाव लाङो थांनायाव दं जों ओइ ओंख्रि गोथाव मोनजायनि दाय जादों आं ओंख्रि गोथाव नांगौ आंनो बेदर नांगौ ना नांगौ सोरानबो न'आव ना बेदर मोनजानाय दङबा थौ लानानै थौदो आंखौ बेनोथोलाय ओंख्रि गोथावखौनो मोनजाथाराखैलै न'आव साननै खावसे जालायबाय आंथ' बेदर नानि मोखांखौनो बावगारसिगोन खोमालै सानथाम गोजोन जाबाय मोनजायैया बेनोथ' जानाय लोंनायनि मोखांफोरखौ बावगारबा बोरै थांनानै थानो बेनिखायनो बावगारिनि सिगांनो फिन जाफिननानै महरफोरखौ गोसोआव थानांगौ नानि मोखांफोरखौ बेदरनि मोखांफोरखौ बावनो हायाथ' थौ सोरानबो न'आव गोथाव गोथाव मोनजायो खोमा नागिरहैनि औलै माबा गोदाव सोराव ओंख्रिसो संना होग्रा जाबायलै बिमाया दाना माबा पटल भाजिनो आलु बाथोननो माबा केरेला भाजिनो बेफोरल'सै मैगङानो साला फेसबुकबो नायथाव जायालै मैगं गैयिफ्राव जि गोथाव गोथाव जानाय भिडिअफोरासो दा नुजायोलै दालाय सोरानाव थांनांगौ जाखो गोथाव गोथाव ओंख्रि मोनजानायनि बनथ' लाना थांसैथ' बिसानाव गोथाव ओंख्रि मोनजाबायदां होमबालाय बिसानाव थांनायाबो गोबाव जाखाबाय मानसि दङना गैगोना गैयाब्रा है गैयाबा बेबायदि माइ फोरानना दोनो नामा दङ बे है बारा डायलग होलायबाय थानालै गाज्रि बनथ'आ दंना गैया नोंबो गाज्रि हरब्रा मा जोंखौ बायखाना दोननाय दाहोना बायदि थिनबाय थायोलै अमा राजा है नाम गाज्रि हरनाय आन्थायावनो बेबायदि बुंलायनांगौ गोनां जाबाय नामा बादुलानि बेसे सिमा थायोलै जेरै नों नङा होनबा सन्देला खाफालसिला गाज्रि हर बनथ'आ माबार ओइ बेदरखौ आंल' जागोन नामा आंल' गाज्रि हरनांगौ नामा ओइ नोंसोरखौ थिनस'सो सैमा मासेखौ थिननायानो साबसिनलै बनथ' दङना ए नोंसोरसो माथो फै फै जिराय फै बेसेबा गोबावनि उनावसो नुबायलै नोंसोरखौ फै जिराय फै दे जिरायथ' दे नोंसोरो एसे बेसेबा गोबावनि उनाव फैनाय एसे मा दं मा गैया खबर लाहैनि रं ओइ ना बेदर नांलायालै जि दं बेखौनो जागोन लोंगोन अमा राजा जोंथ' बेदरखौनो जाना फैदोंमोन माथो ओइ स्वाद बुंफ्लानांगौ गोनां जायोब्रा बेसेबा गोबावनि उनाव फैनाय माबा मोनसेसो जाहोहराबा आं हगार हरालै दे जागोन दे दाउ नङाबाबो ना मोनबाबो जायो ना नङाबाबो अमा मोनबाबो जायो दे जिखुनु ना मा बुङो ओइ बिसोरनि खोथाखौ बारा खोमा सुबाय थानाङालै बिसोर बेबायदिनो गोदाव सोराव बुंलाबायो दे जिरायथ' होमबा ओइ अमा राजा नों जाया नामा ओइ बुंफ्लानांगौ जायोब्रा आलासिनि न'आव थांग्रोमोना आं बेदर जागोन ना जागोन होननानै बुंगोन नामा बुंफ्लानांगौब्रा है बेदर गैयाबाबो जायो ना गैयाबाबो जायो होनफ्लानांगौब्रा ओरैबाबो होफैखागोन बिसोरो बेनिखायनो सिगाङाव ना होननांगौब्रा है मोनजाबानो जाबाय दे आरो मा एसे गोबाव जाखागोन माथो जेबो खबरानो गैला औलै बेदर लुगैनाय हामथारला आंहा बहाथो थांखोब्रा बे बनथ'आलाय आंनाबो एकदम जाथारलालै उदैया एन्जर खारगासिनो मा गिलास सेफायलायनाय जाखोलै जानोलै जोंबो साहा होफैनो नागिरनायासो गिलासानो बोरैबा बायबायसो नामा है मानो बिदिलै खोनाहैगोन बिसोरो खोनागोनलै बिदि बुंनाङा जि दं बेखौनो संनानै होदोब्रा आं लिंना लाबोआखैलै गावसोरसो फैदों खोनाहैगोनलै खोनाहैगोन मा खोनाहैगोन जों खोनाफैबायानो दङ गाज्रि मोननाङालै माने बियो आंना बुरैया एसे माबा खर' गाज्रिलै जोंखौ जानो फैदों बायदि नंदों नोंसोर जों जानो फैयाखैब्रा नोंसोरनि खबरसो लानो फैदों मिथिबाय गोदो फरायनाय नालाय क्लासाव एखेलगे ओंखायनो गोबावजों खेबसे खबर लानो फैबाय बेयावबो नोंसोर नांलायनासो खिथिबाय जोंखौ जानो फैनाय बायदिसो मोनदों थाब थाब हाबा लानायफ्रा बिदिनो जायो मिथिबाय बेदर ना जोंनि न'आवनो मा जालु मिथिबाय थौ जोंनि न'आव जानो थांनोबा बिदि होनना मिथिनायमोनब्ला जों बिसानाव फैयामोन ना नोंसानावनो जाहैगौमोन बुरबेकफोर सिथाथ' नोंसोरो गाज्रि मोननांला दे नोंसोरो
नों गाज्रि मोना होनबा नों गाज्रि मोनालासिनो थागोन नामा गाज्रिबो मोनबाय गासिबो मोनजोबबाय मिथिबाय जानो फैनाय बायदि मोनदों जोंखौ औ थांनोसै